Halo logoफोर DN फेमिलि ब्लगाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, उनथाराव साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौ टं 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 दाबथुद' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गामियाव मोसौ खमायलांबाय, बेनोल'सै मोसौफ्रा। गाबोन सरस्वती पुजा नै पेन्डालफोरा। बैयाव लिस्ट खालामगासिनो सोरनि माबेसे मा गाब याव नाम्बार लिखगासिनो। मोसौनि सनानि बिजिबो होगासिनो, मोसौखौ खोमायाव सना गानहोगासिनो। लगइन जायो, सना गानहोगोन। Maba huya ibu. Nambur nanggur phone number nanggur. Nambur lagi phone number lagi sab lagu. Iya, ada kel. Alam surah lah. 감지도. 아빠네 돈 줄까요? खोमायाव सना गानहोगोन, सना। 이상 같은 거라? 이상 같은 거. 이상 같은 거. 근데 이제 컴퓨터를 우리. 네, 컴퓨터. 이거. 이게 빌네? 이게 빌죠. Ri, kantani biha to tar. Biha na? Nibia. Sing-singa sih tarai manu kutuan Cina. Danger. Iru Tukunan dosra. Sama hidup.